Dipen boro बिथां मोनफैबाय सिगांथ' बे गामि बायदिमोननो खालामनानै लकेल मानसि औ सारनिफोरनि गासिबो आरो खिथाबो दं गामिनिफ्राय फैलाय ओइ लिंहरजोबनाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसेबाव नैबे बरबारि बाथौ मन्दिर पटआव बरायबाय गुवाहाटि नोगोरमानि बरबारि बेहाय जोंनि इउटिउबारफोर लोगो दंफैयो जेरै एनिथिं एमजे लोगोसे जेम्स आदा बिथाङा नुजाथिफैदों दिनै बे न'खरखौ नायनो थाखाय फैदों माबायदि सिलिंखार जादों माबायदि सिलिंखार बिलिंखार खालामदों आसाम सोरखारा बेखौ नायनो फैदों अब्ला जोङो दिनै भिडिअखौ बिनिफ्रायनो जागायनोसै अब्ला थुदो जोङो नायदिंनोसै आरो दिनैबो सोर सोर फैदों दिनै एबसेन्टनिफ्राय फैदों होनदों दासिमबो जेसिबिया एक्टिभ जानानै दङ माने बे जायगानिफ्राय थाङाखै दाबो जेसिबिया खामानि मावगासिनो दङ गावसोरनि खामानिखौ आरो नैबेखिजा नैबेसिम लास्ट बाउन्डारि बेसिम सिफायदोंमोन आरो सिफायबावगोन जाहैबाय नाथाय माब्लानि समाव सिफायगोन बेखौ दासिमबो थि फोसावथ'वाखै गाबोनबो सिफायनानै सबनियाबो सिफायनानै बेनि आबुं खालारखौ सबनिया सिफायगोन ओमफ्राय नों दिनै ओंखाम मोनजादों मोनजायाखै मोनजादों मा ओंख्रि जानाय माबा किसारि नङा दाउदैजों ओंखाम दाउदैजों ओंखामल' जेबो गैला दाउदैजों ओंखामल' जागासिनो दङ दाउदै गोजा ओमफ्राय आरो ओंखाम बिदिजों बोरै उदै बुंनो अब्ला जियानो जादोंला जों दा देखायनोसै माखासे नुथायफोरखौ आरो जेसिबियाव दंगासिनो दं बेयानो बेफोरखौनो आं देखायनो एसे ইয়াতে 8-9টা বজাত মিটিং কৰি থৈ গৈছে হা এতিয়া কিন্তু চিনি পোৱা নাছিলে আমি ট্ৰাইবেল মানুহ হৈ কিতিয়া চিনি পাইছিল আজি আকৌ বাংলাদেশী বুলি চিনি পালেই ট্ৰাইবেল বুলি চিনি নাপালে আমাক পঞ্চায়ত কোন পঞ্চায়ত নহয় ওয়ার্ডৰ আহা নাই কোন আহিব আরে রোজা হল অফিম হয় কিয়া এটা নাহে হৈ গ'ল পাই মানে হৈ গ'ল এবাৰে মানুহ ঠগাই আৰু নেক্সট বাৰ পাৰিব আমাৰ অসমীয়া মানুহ আবেগিক হৈ যায় মানে প্ৰত্যেকবাৰে অসমীয়া মানুহে এইবাৰ ভুক্তভোগী আমি আৰু কি ভাবিছিলো ৰাস্তাখন আমি ইমান কষ্টকে বনাইছিলো এতিয়া বাৰিষাত অলপ যোৱাৰ দিগদাৰ হয় ল'ৰা ছোৱালীক যাতে ৰাস্তাটো ভাল হ'লে চাগে স্কুলত যাব কাৰণে ভাল হ'ব চবে ৰাস্তাটো আশা কৰে লাইনটো আহিছে যেতিয়া আনিব পাৰিছোঁ তেতিয়া ৰাস্তাটো আহিলে ভাল লাগিব আমাক চবে আমি নিজৰ ঘৰত মাটি ভালকে আৰু ভালকে বনাব পাৰিম গাঁৱতে 2 মিনিট নালাগে টকা কৰি ভাঙিলে কিন্তু ইমানখিনি বস্তু বনাওঁতে কিমান কষ্ট লাগিছে এওঁলোকৰ চিনি পোৱা মানুহজনে যে কি কৰি আছে সেইখিনি গম পাই আকৌ পাহৰি যায় आंबो सानदों दा जिखिनि जों लाबोदों एसे एनै बेबो एनाफ नङा जोंहाबो हाजोबा सानबाबो दा नों हायो आं हायो जों बयबो खौसेयानो एसे एनै फैयोब्ला निस्सय बहुतखिनि मदद जागोन लोगोसे जोंनि जे टारगेट बेफोरो सुफुंजागोन आरो मानसिया फैयो नोंखौ खबर लानो बा दै बथलसेबो लाबा खालामनो जों जाय दै बथलखौ लाबोदों बेखौनो बैदोबो राननो गोनां जादों जोंखौ मोजांसो मोनदों नाथाय फैनाय लोगोसे दै बथलसो लाबोफा नङा नङा दै बथल लाबा मानसि फैनानै मा जानो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा होनदों माने मानसिफ्राथ' खबर लानो फैदों नाथाय दै बथलसो लाबोफायाखै होननानै बुंदों बिथाङा आरो नायबानो जाबाय माखासे नुथायखौ बे समाव माबा सोरगिदिं माने बक्स लायगासिनो दङ माखासे मिडियानिबो फैदों नैबे बि भइसनि फेन बि भइसखौ एकदमबारे बिराद मोजां मोनो गोसोथोयो बि भइस उनाव थाङो नामा थांगोन थाङा देलाय बि भइस बायदि स्टाइल खालामलाय हाय गाइस बावगारबायानो साइकेल सालायदों बर' मानसिया ओमफ्राय खिन्थु हिन्दीनि भिडिअ बानायोना ओरै ओरै बानायो केमेराखौनो ओरै ओरै लायो नै ओरै लालाबायो मिथिबाय ओरै लायो नै नोंबो सोलों नामा
दिपेन बर' बिथां मोनफैबाय ओमफ्राय सिगांथ' गामि बायदिमोननो सिफाय खांनानै लकेल मानसि औ सार नैफोरनि गासिबो आरो खिथाबो दं गामिनिफ्राय फैलाय लिंहरजोबनाय आफादगिरिया मा बानायबाय थादों बेखौ माने पार्क बानायगोन होनदों खोनानाय हिसाबै बेवहाय दै हेलिपेड जागोन हेलिपेड बानायगोन ओमफ्राय सोरगिदिं बे हाखर जावदों दैमा बायदि बेयाव दै दोनथुमगोन दोनथुमनाय बै दैनि गेजेर गेजेर कटेज बानायगोन ओमफ्राय नैबेजों सेर सेर ओरै लामा बानायगोन बै गेजेरनिफ्राय बेसिम ब्रिज बानायगोन हेलिपेड बानायगोन टटेलथ' बेयाव 275 बिगा दं बेखिनियाव दङ बिलोथाय माने माबा मेथ'खा थानाय बायदिसिना नागोलाव मेथ'खा थानाय बायदि बेखिनिया एकदम पुरा रिजार्भेसन खालामना दोनखानाय बाउन्डारि वाल होखाना दोनखानाय दङ जोंनिया 40 बेयाव थानायखिनिया टटेल 40 जोंनि माने जोंनि हारिया आरो 40 दं आरो गुबुन हारिबो दं देरो दा बिसोरो बेखिनिखौ गभर्नमेन्टना बुंगोन बेखिनिखौ माने गभर्नमेन्टआथ' बै मोनसे जुनियर कलेज बेबो दंफां गिदिरा बे जुनियर हेंग्राबारि जुनियर कलेज बेबो बे एखे दागनि हामोन बेखौ एलटमेन्ट होदों कलेजनि थाखाय जुनियर कलेजनि थाखाय मा दाग नाम्बारा दाग नाम्बारा C02 आवगायनि पुराना नाम्बार रेभिनिउ सार्केलाव এই दिसपुर माबा दैनि चेनेल बै दैनि चेनेलनिफ्राय जों खोनानो मोन्दों गभर्नमेन्ट अर्डार हिसाबै बै ड्रेननि मिडिलनिफ्राय मेजारमेन्टआ जायो बे मिडिलनिफ्राय ओरै फाराव 100 मिटार ओरै फाराव 100 मिटार बे बुंनाय बाथ्रा खिन्थु बिसोरनि लेखायाव जोंथ' लेखाखौ जों देखाया बिसोरनि लेखा हिसाबै जों आवगाय खोनादोंमोन मा 100 फिट ओरैबो 100 फिट ओरैबो 100 फिट बिसिनिफ्राय थांनानै दिनै मिटार जाहैबाय बैसिम बै बिबार गोजा थानाया ओरै बारलांबावदो ओरै बारलायबावदो जेसिबि दाबो दं ना होमबा बिबार गोजा दं बेनो आरो बैथिं मा खामानि मावबाय थादों बैथिंबो सिफायजोब्बाय एकदम सिफायजोब्बाय 100 मिटार क्रस खालामलांजोब्बाय थारमाने 100 मिटारनि बारा जाबाय आरो नै सिफायबावगोन होनना खोनादों जोङो बैयाव केम्प नुदों बेयाव थानानै बिसोरो माने माबा हरबाय थायो बै लुबाय थानाया बेयाव जिरायनो डाइरेक्सनसो हरबाय थायो मान गोनां जोंनि बाथौ मन्दिर बर्डनि बा बरबारिनि रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे दुखुथिया समाव नुजाथिफैदों जोंनि हा खबर लानो थाखाय जोंनि दुखुआव बाहागो लाफैदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथां सेन्ट्रेलनि आरो आफादगिरि आरो जोंनि गुवाहाटीनि माने आफादगिरि दङ जोंहा अनजालु मुसाहारि बिथाङा माने गुवाहाटीनि आबसुनि प्रेसिडेन्ट आरो जा
सेक्रेटारि दं गलाब बर' बिथां बर' नङा बर' थुनलाइ आफादनि गलाब बर' बिथां आरो जोंहा अबिनाश नार्जारि बिथां एबसुनि सेक्रेटारि गुवाहाटीनि दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियाथ' बिथाङा लेखा नायबाय थानाया दिपेन बर' बिथां अल आसाम गतिके नै आब' दं अनामिका आब' नुबायानो अनामिका आब' आरो बाखि जा आलासिफोर दङ মালদা এই আমার আফসুর সেন্ট্রাল আফসুর মানে অসমত আমার সভাপতি ডাঙরি আছে মালিক বিখানি নহয় দিয়ে আর আমার এই গুৱাহাটী ডিস্ট্রিক্টর গুৱাহাটী ডিস্ট্রিক্টর প্রেসিডেন্ট সেক্রেটারি আছে আমার খবর ল'ব আহিছে আমাৰ সমভাগী হ'ব আহিছে এতিয়া দা বেয়াও বেছি ঘৰ চিন্তাই যাকে কিমান ঘৰ ইয়াতে ভাঙা হ'ল ইয়াতে আমাৰ এইখিনি লোকেশ্যন অকল আমাৰ এই 55 মান আমাৰ টটেল ভাঙা হৈছে already evicted. Completely evicted. Complete. Total. Karena जों निल नङा आरो बिसोरखौ लाखानानै बे जायगायाव जोंना 30 थांबाय आरो 37 नङा 30 सिफाय जाबाय आरो दा मतामति 10 गरा जोंना सिफाय जाहां सिफाय जासिगोन आरो 10 गरा অলরেডি সিফাই জানাকি কি কম পাই যে এভিকশনটো হল ইয়াৰ কিবা কাৰণ কারণ তো অ্যাকচুয়ালি ইগল এটো কমেন্টল্যান্ড ওয়েলল্যান্ড ওই কেন কো কমেন্টে কোয়াইছো এটো ওয়েলল্যান্ড হয় এটো কিনা খুবই তাহলে দেখুন খুবই হয় এটো সবাই একটা প্রজেক্ট করিব আর তেওঁলোকৰ অ্যাকচুয়ালি 1500 ঠিকাদার মাটি আছে সেক্রেটারি দं গলাব बर' बिथां गलाब बर' नङा बर' थुनलाइ आफादनि गलाब बर' बिथां आरो जोंहा अबिनाश नार्जारि बिथां एबसुनि सेक्रेटारि गुवाहाटीनि दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियाथ' बिथाङा लेखा नायबाय थानाया दिपेन बर' बिथां अल आसाम गतिके नै आब' दं अनामिका आब' नुबायानो अनामिका आब' आरो बाखि जा आलासिफोर दङ মালদা এই আমাৰ আফসুৰ চেন্ট্ৰেল আফসুৰ মানে অসমত আমাৰ সভাপতি